बिफा नोंहा दिनै जेरावबो थांनांगौ गैयाबा न'आवनो थाथ'। आं बिखि फिसाखौ नायनानै फैनि। दामाइनि गथ'आ माबोरै दङ जेबो खौरांखौनो मोनथारासै। आं थाब थांनानै थाब फैगोन। अ नंगौ नामा बिमा? आंहा दिनै जेरावबो थांनांगौ गैथ'आ। दे नायनानै फै आरो गथ'खौ मोजां बुजायनानै गारबो। दे जागोन दे। बाबु नों बिकि होननायखौ सिनायोना बाबु? औ सिनायो मादै। बिकिया आंनि लोगोसो। नाथाय नों मादै? ए बाबु आं बिकिनि बिमा। आं बिकिखौ नायनो फैदों। गोबावबो जाथारबाय नालाय न'आव थाङिया। बेखायनो माबायदि दङ बेखौ नायनो फैदों। दालाय मानसियालाय बहाथो दङ? मादै बिकिजों आंजों लोगोसेनो दंमोन। कलेजनिफ्राय सानैजोंनो फैदों। दखानाव आंहा एसे खामानि थानायखाय आं दखानाव हाबबाय। बिकिया थांग्रोबाय। दा बियो रुमावनो दं जानांगौ मादै। ए नंगौ नामा बाबु? नोंनि नामालाय माथो बाबु? औ मादै आंनि नामखौ जेनि होनो मादै। जेनि होनबानो बिकिया मिथिखागोन। दे होमबालाय बाबु नोंहा थांबाय थादो। आं बिकिखौ दसे लोगो हमनानै थांसै। जागोन दे मादै। बिकि फिसा आइयै नों हारसिं फैदों आइयै? औ फिसा आं हारसिं फैदों। बिकि फिसा मा जादों नोङो? जेबो जायाखै आइयै। कलेजनिफ्राय फैना मेंनाय मोननायखाय दसे उन्दुदोंमोन आं आइयै। हामदों दे फिसा। बांद्रायल' उन्दुनाङा। सानाव बांद्राय उन्दुब्ला देहाफ्रा गाज्रि जायो फिसा। बिकि फिसा नोंनि फरायनाय लिरनायफ्रा माबायदि सोलिगासिनो फिसा? आइयै दामाइनि आंनि फरायनाया मोजाङै सोलिगासिनो आइयै। आइयै नोंसोर आंनि फरायनायखौ जिंगा दासै आइयै। आं मोजाङै फरायगासिनो। दे फिसा आंहा नोंनि सायाव फोथायनाय दंखायो फिसा। नाथाय फिसा मा नाथायबाव आइयै? बिकि फिसा दानि मुगानि थासारिया बारा मोजां नङा फिसा। नों नोगोराव थानानै फरायदों। नोगोराव मालाबा गुदुं मालाबा गुसु बार बारो। एखमब्ला मोजां एखमब्ला गाज्रि लोगो मोनो। बेखायनो नोङो सानफ्रामबो समाव मोजां लामाजों आवगायनो नाजा फिसा। जानला मानला जेराव गोसो जायजों मेजोंनो बेरायलाबायनाङा फिसा। नङाब्ला खैफोदाव गोग्लैगोन। जों बिमा बिफाफ्रासो गोबां साननो गोनां जायो फिसा। नोंसोर गथ'फोरनि थाखाय जों जिंगासिबाय थायो। बेखायनो फिसा नोङो नोंनि गोसोखौ हमथानाब्लाबो मोजां आखु बाहायनानै मोजां लामाजों आवगायनानै अरायबो थांखिखौ जाफुंहोनो नाजा फिसा। आइयै नोंसोर आंनि थाखाय मानो जिंगासिबाय थायो आइयै? आंथ' मोजाङै फरायगासिनो ना आइयै। आंथ' मोजां लामाजोंनो आवगायगासिनो। नोंसोर आंनि थाखाय बांद्राय जिंगा दासै आइयै। फिसा नों दा बांद्राय बुजिनो हानाय जाथ'वाखै फिसा। बिकि जों बिमा बिफाफ्रा गथ'फोरनि थाखाय अरायबो मोजांखौ लुबैयो। अरायबो समाव मोजां हास्थायो। नोंनि नोमफायाबो नोंखौ सानबाय थायो फिसा। नोंनि बाथ्राखौनो रायखांबाय थायो। बेखायनो आं दिनै फैथारबाय। फनाबो माथो सुइस अफ जाबाय थाखो नोंनालाय? माबा आइयै दाख्लै दैयाव गोलैना गाज्रि जाना दं आइयै फना। मा दैयाव गोग्लैना गाज्रि जाबाय फिसा? दालाय मा खालामनांगौ जाखो? जेबो नंला आइयै। मेकानिकनाव हैना दोनखाबाय आं आइयै। दे होमबालाय फिसा आंबो थांनोसै। नोमफायाबो न'आव हारसिं नेबाय थाबायदां। मोजाङै था फिसा मोजाङै सोलि आरो जानला मानला दा बेरायबाय था। जागोन दे आइयै।